जाहैबाय थिथागुरिनिफ्राय क'क्राझार थांनाय मेन रडनि बे जाहैबाय क'क्राझार रड। नै दसे उनावनो फाग्ला बाबा मोनसिगोन, बिटिआर अफिस मोनसिगोन। गोबाव जाबायमोन क'क्राझाराव फैया। नै मानिबा डेक'रेसनबो खालामदों। फुरा एभेलेबेल गारिया हिउजखा, जानला मानला सालायजाखाया। फुरा स्ट्रं मेन्टेलिटि लानानै सालायनांगौ। गलाखा जोंना ड्राइभारा मानिनांगौ। क'क्राझारा माथो गोदान बिल्डिं लुजोबथारबायब्रा। दसे उनावनो मोनसिगोननो। फुरा हिउज गारि दा खारगासिनो दङ। बे जाहैबाय क'क्राझार मेन रड। थांगासिनो दं नै माबा मोनसिगोन बिटिआर अफिस, सेक्रेटारि अफिस। गलाखा जोंना ड्राइभारा। स्ल' फुरा गारि लागायना हो। मन्दिर मोनबाय, फाग्ला बाबा मन्दिर। नैबे जाहैबाय बड'लेण्ड गेस्ट हाउस। देखायनो बावबाय आङो, जेबो नंला। नैबे जाहैबाय फाग्ला बाबा मन्दिर आरो नैबे बिटिआर अफिस। फाग्ला बाबा मन्दिराव मानसिफ्रा हाबा जागासिनो दं। गैया माथो जायाखै, लकडाउन जादोंना, बिनि थाखायनो। थेंक इउ।